ประชารองอรอยปรอยยังไงต้องฟูรูดีประชารองอรอยปรอยยังไงต้องฟูรูทุ่มสักใครหน้าบางึขรังหรือขาบูบากราบูบากราบูบากราบูบากราดีประชารองอรอยปรอยยังไงต้องฟูรูดีประชารกอร่อยปรอยยังไงต้องฟูรูจึงนอชอจานาบางไงขอรังหรือขาบูบากราบูบากราบูบากราบูบากราดิดินิตังตังตังดิดินิตังดิดินิตังตังตังดิดินิตัง아시니 티니 사라 트리프라 라이죠 너로 녹하나 시니 빌레스 커미티 일렉션 응나 동문에 가방마 비시 라이탕카 테이치니 로만 스크립트 시니 버러 가방마 버러 무숙마니 아버너 케베 멍의 똥카 아버니 베 로만 스크립트 로 테 가방마 엘라카네 데벨롭먼트 카이자야 아버트라 가방마 케베 멍로니 테 스페셜 빌레스 커미티 응나 동문에 가방마는 비시 저라워 स्कूटो केस बरोका हाइफनो ताक जरा पब्लिक रॉकने गणतांत्रिक ने अधिकार जे केबें जागै तंखा आबनो तैने पब्लिक रॉक तिने लोकरक सारा त्रिपुराजो सयाङैने ब्लग जों भिडिअ थाने डेपुटेशन दो तिनाव माइकेने किलाम सायबो सिनि त्रिपुरासाने हामख्रायने बागै जत विलेज कमिटिया ताक जरा पेंडिंगै दङो डेभलपमेंट नि सामखायजाङै दङ बनस कासो आबो तिने खायनाने बागै गणतांत्रिक पब्लिक अधिकार माया आबनो मानाने बागै जों तिनेव अकिला एरियाव जों जत ब्रै चला जत फायनाय जों डेपुटेशन दोनाय जों विलेज कमिटि खायना नांनाय सिनि त्रिपुरा सारनि मानथाय अधिकार जते रोमान स्क्रिप्ट छुइनायनि आबो केबें जागै थानाय बुजाका आगरतलाव तक जाका गोबां मोनो कोन्डि अब सीरियस इनजुरिं बायखा आबनो बसका आबनो जों प्रोटेस्ट खायनाय बसकाङो रोमान स्क्रिप्ट बाय ओंना नांनाय विलेज कमिटिनो नांनाय ते डेभलपमेंट खायना नांनाय आबनो जों मेमोरेन्डम दिने रनानो बागै जों दिने आरो उथुम लायो किला सिनि आरो किलाव 산몽 똥고 다이싱 산몽 또 지네 맨 포인 지네 자타 컨스티튜션 솔루션 지네 똥고 아르 자가 지네 어르너 타마 지네 빌레ज कमिटी 똥고 अरु जागा 지네 ताबो रोमान स्क्रिप्ट 똥고 지네 एलाकाव 지네 डेभलपमेंट खायजाया आबित्र 똥 साम कामके खायजाकनानि आबित्र 지네 डिमान्ड जेग्रात तिप्राला आबो 똥नो आबो तिरंना तैनो जत तैनो जों दिने आबनो सानमोना तैनो जों दिने बिदुं थानियो मेब्रादम याफारना कायबिसि बिसि हायकबा कायबिसि पारा जिने अरनो बिसि 16ता बिसि जंगरनो ता गेदरिं तो तसगिया तैबो फाइ तंखो तैबो फाइ तंग लामाव तै गारि कायसानो वाइ थावाइ ब्र काइ तंगो गाना रंनि खांगे तबाकसे हिमै फाइख्या आमाइके जों 16ता बिसि नि तिने अरनो किलाव जों गेदरिंगो बोवाग्रान नेतृत्व तै त्रिपुरा मथा बोवाग्रान जते दागिमो जों तिनाव गेदरिं खायो जिना अरग जागा आं किलानि कायसा जस्ट वारियान बोवाग्रान दागिमो बाय आं तिने किलानो जस्ट खरकसा बोवाग्रान दागिमो तिप्रमतन बोवाग्रान कायसा वारियाङैनो आं सामतां दङ आनि मुं रथिन्द्र जमातिया गोबांमा बरक तिनि अर फाइमे रक दङ हायकेबा गोबांमा आमजाय रक खलाय रक दङ कुमो हाय आमहाय गामि आमजाय दंनाय लुकुरनले गप्ति मेसेज कखेम हाय ताक तांगब्ला ताक बलायनि खेतो माइ बरनानि जरा ताबो जतन पाइलेया जरा वस अमसुक बरक कुथुम ओंखांखे जदिनो ताबक जत साइमन सारा त्रिपुराजो ताक माइ बरनानि जरा तांगब्ला आ जराव सितेना आसुक बरक 70,000 कुथुम ओंखांखे जदिनो पाइले मा जरा ओंखांखे तांगब्ला तांग पाइजाक आमहाय सामकरि जराका बमहाय इंनो आबनि बागै आं कयनाने मुसु लोकरकनो त्रिपुरामथा बोबाग्रा नेतृत्व बोबाग्रा ताबक दिल्लीयाव थांजाक बोबाग्रा दिल्लीयाव थाङैनाय अरनिव प्रधानमन्त्री अमित शाह संबाय त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक थाङै तंनानि बागै थाङै तंनानि बागै अरनो थाङै कायसा गणतन्त्रिक अधिकार जों बासाय तंनानि बागै बोवाग्रा थांजाक चिनि ताक सीएम तिनि आरो सकपायखानाय बबो आबो दिल्लीयाव थांजाक थाइसुनि बोवाग्रा 5 मिनिट सगानो कल खायो दिल्ली तंतुतै बोवाग्रा गाबोनि बागै एग्रीमेंट चिनि दिमानि बागै एग्रीमेंटनि बागै बोवाग्रा दिल्लीयाव अलरेडि ताबो सकजाक चिनि जगदीश सर सं तै चिनि बीके सर सं चिनि गोबांमोन टीम थांजाक ताक दिल्लीयाव बर अलरेडि न त्रिपुरासा कन्स्टिट्यूशन सल्यूशन तै चिनि रोमानिस्क जत डिमान्ड अब कुनो बीजेपी सीपीएम संखाया बोवाग्राने त्रिपुरासा चिनि अरनो 15 लाख त्रिपुरासा जतनो
थांनानै सलुसन नोंनानि बागैसो बग्रा सामो तांतो बग्रा नट ओनलि फर त्रिपुरा म थानि बागै खाया अल द त्रिपुरासा जत रिलिजियस तनाय जत अब तनाय जाति तनाय बागै बग्रा कन्स्टिट्यूशन सलुसन नि बागै बिसिंतै सामो खाइ तं बग्रा दिल्लीयाव सगजा अल दिमियाफ्रा दा तितै सिंगर कल खायो बग्रा चिनि त्रिपुरासा नि बागै आरो बलक सिमे सारा त्रिपुरा जो चिनि त्रिपुरासा र अधिकार परिनाय र अधिकार कर्मचारी खाइनाय बोरै नि जाता रम प्रजामने जाता नारी नि जाता समस्त चिनि थाङै तंनानै अधिकार गणतान्त्रिक अधिकार बागै बग्रा फाइट खाइतो आमनि बायां तिनि कयनानि मुसुगो सारा त्रिपुरा जो अंमाय तिनि किलानि चिनि बर फाइमेरो ता खाथैदे काइसा कन्फिडेन्ट तंदे बुवा ग्रानि नेतृत्वे बुवा ग्रानि तैफांबाय त्रिपुराव चिनि त्रिपुरासानि सलुसन फाइनाय अब बफ्रंनाय कगिया ताबक दिल्लीयाव तक चलाय तं ताक दिल्लीयाव थांजाक बग्रा मिया दिल्लीयाव थांजाक किफिल फाइनाय 3 तारिखो फाइमन यार अंदर मीडियन थ्रुतै चिनि त्रिपुरासारक बग्रा विद्यालय कक सामय फनो ब मीडियन बति साइरनाय बास हाबा नंनि थे नंनो बुसुक जरा आरो खाताय मालाय जों बागै दामसान तै दा सारसन पर जों थांनाय थाङै जों अब चिनि खाइतने बरग फाइ तं गाव नेतृत्व नेतार सक फैजा जत जत जिगा दारिं तं जत नेता त सक फैया चिनि पाब्लिक तै फाइ तं गारि गारि अब